फानो खोमा नोंनो फाननानै जायो खोमा फानग्राया बेफोरबायदिखौ होना फानग्रा बैफोरबायदिखौसो बुङो मिथिबाय मोजाङै नुदोंबा बुं नुवाखैबा दा बुं मिथिबाय हमना बुद्रायबाय खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिबो बांसिन चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसे हमनो हादों जानांगौ बे जाबाय थेम्पालि सिस्टार थ' बिथांखौ मिर्नालि बर' होननाय सासे मानसिया ओरैबायदि माने गाज्रि कमेन्ट लिरनानै हरदों थ' बेखौ लानानै बिथाङा जोबोद रागा जोंदों आरोना आरो जाय मानसिया बेबायदि लिरनानै हरदों थ' बेबायदि लिरनानै हरनाङामोन थ' बिथाङा जिहेतु कमेडि आरो एन्टारटेनमेन्टल'सो खालामो थ' बिथांनि सायाव बिथाङा रागा जोंनानै ओरैबायदि बुंदों थ' बिथाङा मा बुंदों नोंथांमोना नायनानै लादो Hai, Niba. Oh, hai Degarsing. Bungraya mani mehurau. Anjali ni. Songgali. Logo moनबाय गाहामानो जाबाय. बुंलाय दाना बाहा जिरायहैनो? हटेल ना? हटेलाव साबजानाय नङा. गाखोदे बिदिला. ओइ मिर्नालि नुदोंबा बुं नुवाखैबा दा बुं मिथिबाय नोंनि नोमा नोम्फानि जायाखै नोंनिबो जायाखै हमना बुद्रायगोन मिथिबाय रावखौबो गिया रागा जोंबा मिथिबाय हमना बुद्रायगोन फिसाना लाखा जानला मोनला आंखौ बेफोरबायदि बाथ्रा दा बुं नोंनो फानो खोमा नोंनो फाननानै जायो खोमा फानग्राया बेफोरबायदिखौ होना फानग्राया बैफोरबायदिखौसो बुङो मिथिबाय मोजाङै नुदोंबा बुं नुवाखैबा दा बुं मिथिबाय हमना बुद्रायजागोन फिसाना लाखा हले थेम्पालिसो